गोजोन फुंबिलि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोनसिम बावहरलायबाय रायजोफोर। गोबां सान बारलांबाय आं भिडिअ होनो हायैया। माखासे मा होनना बुंदों आंनि एसे उसुबिदानि थाखाय भिडिअखौ होनो हायाखै आङो। सानफ्रामबो भिडिअ लाबोनो सानो नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय थाथ'फिननांगौ जाबाय थायो। माने समफ्रानो अमिल जाबाय थायो। ओंखायनो थेवबो दिनै आङो मा होनो जोंनि बे खाथियाव थानाय लखिमपुर डिस्ट्रिक्ट बेनि DTO अफिसाव माने आंनि ड्राइभिं लाइसेन्सखौ साबमिट हैनो थांनो ओंखारदों। मेनुवेलमोन आंनिया सिगांनि गोदोनि। दा बेखौ माने दा सोलिलानो नै सानबानि उनावहाय बियो एक्सपिरिया थांसिगोन। एक्सपिरिथ' नङा, जेनेबा बेखौ डिजिटेल खालामनांगौ समा माने थांसिगोन आरो। दा बेखौनो साबमिट हैनो थाखाय नै दिनै सम मोननायखाय ओंखारदों आङो। हानायखिनिखौ नोंथांमोननोबो एसे एसे दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोनाबो नायलांफाबाय थागोन। बिथां लाफायाबो दंफैयोमोन नै मैया दाखालिनो फैदोंमोन बियो माबा भिडिअ बिनि केमेराजों माने शुटिं खालामफैदोंमोन नालाय फाइल सिनेमाखौ। नै दा बे केमेरा आरो माबाखौ लांनो फैदों बे स्टेन्डखौ गावनिखौ। दा बिथाङाबो ओंखारफाबाय नै। बेहा ओरै सोनाबहा थांसिगोन ट्रेनजों, आंहा सानजाहा थांसिगोन लखिमपुराव। लाफा दुगाया नै हेंदांदां खम नङा फनाथ'। नैबे जाहैबाय जोंनि सयदुवार कलेज। सिगांनि भिडिअआवबो आं खोब माने दिन्थिबाय थाबाय बेखौ बारे बारे। दा माने दिनै दिन्थिनायनि खारना जाहैबाय बे कलेजनिफ्राय बे कलेजजोंनो आंना ओरैहाय साहाथिं ओरै नैबे मा होनो साइड रड दं आरो नैबे बे साइड रडजों ओरै एसे ओंखारख्लाय लांनानै जास्ट साहाथिं ससे हाबबानो मोनो। बारा गोजान नङा। दिनै थाबायबोबाय जोङो बिनिफ्राय गारि गाखोनो थाखाय। दा बे जोंनि सयदुवार कलेज आरो बेनि सिनियर कलेज एकदम बिराद गिदिर। सोरबा फरायफैनोबा फरायफैनो हागोन बेयाव। मोजां कलेजआ बिरादनो स्टेन्डार्ड कलेज एकदम फेसिलिटिफोर दङ गोबांनो। लांनो मोनफैबाय नै गावनि कारजों नै प्रबिन फंबाय प्रडिउसार जोंनि गहपुरनि सासे फैबाय नै। बास स्टेन्ड मोनफैबाय नै बासआहायनो लारि लारि दङ बिथिंनो। बासआहायनो लारि लारि दंजोबो। बेयाव बेजोंनो गाखोना थांनांसिगोन। माथो खालामनो थांबाय थानोसैलाय। लखिमपुर आङो 10 खावसेयाव मोनहैनो हागौ। जोंनिफ्राय बारा लाया, 1 खावसे लायो समा। खिन्थु मालाबा आरो बासनि खोथाना थाथ' बिदिनो मानसि बुथुमलाङो। आरो दानाथ' बासाव बिरादनो मानसि मोननो थान जायो एकदम। ट्रेना माने रेगुलार सोलिबाय थायो नालाय ओंखायनो एसे माने समा एसे बांसिन लायो आरो। थेवबो जेबो नंला, थांबाय थानोसै नै खारहां जाबाय, खारसिगोन। फैयै नै थारैनो आङो लखिमपुर मोनफैबाय दायो। लखिमपुर टाउन हाबहांबाय। बिराद गिदिर लखिमपुर टाउना, बिराद गुवार एकदम। माने नोङो सानसे साननैयाव आथिंजों थाबायनानै बेरायजोबनो हाया आरो। साहा खोलाहा बिराद गोलाव, बिराद गुवार माने एरियाया। दा आरो ओरै धेमाजिथिंफ्रा फ्राय गारिफ्रा बायपासजों थाङो ओरै साहाथिंजाय। दा नै बियो पुरुना आरो एकदम माने बियो टाउन गेजेरजों हाबनाय बियो। बे माने मा होनो सिगांनि एकदम मेन रड आरो बियो, पुरुना मेन रड बियो लखिमपुरनि। मानसिफ्रा फारि फारि ओंखारलांगासिनो दङ। मानो होनबा स्टपेजआ गुबुन गुबुन जायो नालाय टाउन गेजेरावबो। दा एकदम फुजा मेलानि बोथोर नालाय नै बेफोर एकदम फुजानि मन्दप नै दाखालि दुर्गा फुजा जाखांबाय बेयाव दा सिफायगासिनो दंफैला। आरो बहाबा लुहांदोंसो माने लोखि फुजानि स्टार्ट जाहांदों आरो। एखे बिराद भिर भार जायो बेवहाय। माने ओरैनो गोदोनि पुरुना लामाथ' एसे गुसेब जायो लामाफ्रा, बेखायनो बांसिन भिर जायो। ओमफ्राय बेवहाय मार्केट एरिया नालाय एकदम माने स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम माने मार्केट एरिया नालाय बे लखिमपुरा बिराद भिर भार जायो आरो मानसिफ्रा एकदम। नै दायो जेनेबा हमनानै ला सानजौफु समखाय एसे खम जादों, बेलासियाव बांसिन जायो। नै दानिया गोदो सिगां ओरै खोलाजोंसो सिदा थांनानै साहाजोंसो गिदिंबोनांगौमोन। दायो एकदम मोजां माने गावसिनि रुल्स बायदि बानायबाय बेखौ। दा साहाजों हाबनानै खोलाजों ओंखारबोनाय जाबाय आरो। दा मोजाङानो जाबाय एकदम। सिगां नङाबा आखुफाखौ बोरैबा जोङो फैगोदान मानसिफ्रा बिराद आन्दायनानै बेवहाय फाइन नांलाबाय थायोमोन बिरादनो। दा मोजां जाबाय बारु, थिगानो जाबाय।
अलरेडि आङो नै बास स्टेन्ड मोनफैबाय ओंखारजोबनोसै बयबो दा ओंखारनांसिगोन आंबो ओंखारनानै नागिरलांनांसिगोन पुराना जायगायाव दंना गैया DTO अफिसा आं सिगां 2011आव जेब्ला ड्राइभिं बानायो होमबा माने पुराना अफिसा ओइ सानजाहा धेमाजि र'डआव दंमोन दा बिथिं दंना गैयासो नागिरलांसै आङो र' नागिरलांनानै आधा घन्टा मोनहैयो ना मोनहैया मोनहैयाबा सोंलाबायनोसै दा बिसोर आरो কোন যায় আছে ন ঠিক আছে बै फिसा नुहुरनायानो STC बास स्टेन्डनि दरखं बियो हाबजेनग्रा आं दा ओरै थांसै र' धेमाजि र'डजों ओरैहाय सिदायैनो नागिरलांनोसै बिथिं दंना गैला थांबाय थानि नै दा आं दा DTO अफिसथिं थांगासिनो दङ ओरैहाय एसे मा होनो थांनांगौ नैबे र'डआ जाबाय बे रेलवे स्टेसन र'ड बेयो ओरैजाय थांबाय बियो नै DTO अफिसा एसे ओरै सानजाहा दावखोनांगौ बिथिं थांगासिनो दं आं दा नैबे र'डआ जाहैबाय नै साबुथि थांग्रा बे साबुथि ओरैहाय आर्मि केम्प दङ पुराना एयारपर्टबो दङ बिथिं आरो मा होनो स्टेसनावबो थांजायो बिथिंबो नैबे र'डआ नैबे डाइरेक्ट धेमाजि र'ड बियो ओरैहाय धेमाजि थांबाय सिगां बासफ्रा माने उल्था गिदिङोमोन दाना ओरैहाय माने सोनाबनिफ्राय फैयोब्ला साहाथिं हाबनो होबाय दाना दा सिगांथ' माने खोलाहाजों हाबनानैसो साहा गिदिंनांगौमोन दायो नाथाय थिगैनो खालामना होनाय बायदि नुबाय माथो बे कर्ट बियो नै नैबे जाबाय जोंथिंनिफ्राय फैनाय र'डमोन बे सिगां बेजों गिदिंहोयोमोन दायो नाथाय ओरै साहाजों हाबनानै ओरैहाय सानजाहा दावखोहोयो आरो नैबे जाहैबाय एकदम धेमाजि डाइरेक्ट धेमाजि थाङो बेयो नै बगिनदि थांबाय गगामुख थांजोबो बिथिं एसे सिगाङावनोमोन DTO अफिसा नायग्रोनांसिगोन बेयाव दंना गैला बिराद भिर-भार जायो एकदम गारि घुरा ओरै थांनाय ओरै फैनाय नै दा बर' आइजोफोर लोगो मोनदों नै बेवहाय नै बे दङ बारा गोजान नङा बेनिफ्राय ओरै सानजाहा माखासे बर' गामिफोर दङ ससे थांबानो मोनो सिगांनि जायगाया सोलायबायनो DTO अफिसा दा आङो नै नागिरदों र' एसे ओरै सिगाङावसो बबेथिंबा जाहैलायबायनो बबेथिं जाहैलायखोबा नागिरनांसिगोन र' मा होननाय जाखो बे आंना थांनायजोंनो आरो थाबायबोफिननांबाय आङो माने आं जि जायगायाव ओंखारदों STC बास स्टेन्ड बे सेरावनो लांबाय जाहैदों दा गोदानै दा आंथ' मिथिथाराखैमोन गोबावबो जाबाय नालाय बा बेयाव फैनाया खमसे खम 15 बोसोरसो जाबायदां सोलायखागोन बहुद बायदिसिना जायगाफ्राथ' सोलायखायो नालाय बेयावबो सोलायबाय आरो जायखिया नागिरलांसै र' दहाय बेयावनो ओंखारनानै थांबाय आरो बेयावनो फैफिननांबाय आं नै माने रावनावबो सोंनाय जायासै आं पुराना जायगायावनो दं खोमा सानबाय नाथाय नुबाय नै दा गैया बेथिं ससे बबेथिंबा नांजाबनायनो नागिरलांनि आं र' नै बास स्टेन्डआव बिराद बास दंसोगारो नै बेयाव मोनफैबाय आङो बेयावसो नै DTO अफिसा नै आगे पिछे सोरबाफोर मालाबा आन्दायफैयोबा बेखौ नायनो हागोन नै माने STC बास स्टेन्डजोंनो नांजाबनाय नै बे बास स्टेन्डखा STC बेजोंनो नांजाबनाय नै एकदम आरामथार बेखौनो गारनानै आं बेसेबांबा आधा किल'मिटारसो थाबायहैलाबायबाय दाबो जेबो नंला दे दा DTO अफिसावथ' आं हाबखांनानै बेवहाय मा एक्सपिरियेन्स मोनखो आङो जेनेबा मावनानै बोरै मावनांगौ बेखौ नोंथांमोननोबो एसे फोरमायहरनोसै आङो जेनेबा आंबोथ' आनलास फैदोंमोन नालाय जेबो मिथियामोन मा मावनांगौ मा मानांगौ दा फैनायावनो आङो बेयाव मोनफैबाय फार्स्टआवहाय बे फर्म गांसे मोनो स्मार्ट कार्ड एप्लाइनि थाखाय
फर्म गांसे मोनो दा बे फर्मखौ माने बे खाथि खालानि बे जायफोर अनलाइन हाबा मावग्रा कम्पिउटाराइजफोर बिथांमोनाव थायो बे फर्मा दा अफिसाव आं गिबियाव अफिसाव मोनगोन खोमा होननानै थांदोंमोन नाथाय अफिसाव बे फर्मखौ होआ बेलेग गुबुन DTO अफिसफ्राव होयो जानो हागौ खिन्थु आं मैया बे लखिमपुर माने DTO अफिसाव बेखौ मोननाय जायाखै आरो दा बिनि उनाव आङो गंसे फिसा ओरैनो अनलाइननि दखानाव थांनानै बेवहाय जास्ट जेरक्स कपि मोनसे 10 रां लायो बेखौ मोननायनि उनाव आं फिलआप खालामबाय फिलआप खालामनायाव गोब्राब नङा जेनेबा हमनानै ला नोंनि ड्राइभिं लाइसेन्सआ बबे इयाराव इसु जायामोन बेखौ नांगौ आरो नोंनि डेट अफ बार्थआ मा ब्लाड ग्रुपआ मा नोंनि मुं आरो मा होनो थं आरो बिफानि मुं बेखिनिखौ होबानो जायो ओमफ्राय बेवहाय मोनसे अपसन दङ नोंनि ड्राइभिंआ जेनेबा खायसे गुबुन गुबुन थायो जेरै LMB थाबाय ओरै हेभि बेलेग बेलेग थायो आरो जेनेबा आङो बेखौ बुंबाय आंनिया LMB खाय दा LMB खौ बेयाव LMB बा LMB होदो बेबायदि आरो जेनेबा बेनिफ्राय गिबियावनो सासे कम्पिउटाराइज गथ' थायो सेंग्रा दा बे सेंग्राया बेखौ माने सिगांनि पुरुना फाइल जिथु जोंनि माने ड्राइभिं लाइसेन्स बानायनाय फाइल बे फाइलखौ नागिरनांगौ मानो होनबा नोंनि रेकर्डआ बेयाव थाजोबो नालाय दा आंनिया 2011आवमोन 2011आव दा एकदम लाकिलि 5 मिनिटावनो मोननायसै आरो आङो 5 मिनिटावनो मोनबाय नम्बरखौ नायनानै दा मोननाय लोगो लोगो अरिजिनेल ड्राइभिं बेनिफ्राय बै फिलआप खालामनाय फर्म आरो आधार कार्ड नोंनि बे आधार कार्डखौ सुथाबफानानै जयैनो होनांगौ आरो बे फाइलजों बेनिफ्राय होनायनि उनावहाय बियो कम्पिउटाराव चेक खालामखांनानै नोंनि मुंफ्रा गोरोन्थि जादों नामा थंफ्रा गोरोन्थि जादों नामा स्पेलिंफ्रा गोरोन्थि जादों नामा बेखौ बिथाङा रिचेक खालामफिनो नोंनाव सोङो जेनेबा नैबे नंना नङा अरिजिनेलि आरो नोङो जुदि नोंनि रेसिडेन्सआ जुदि बेलेग जादोंब्ला बे रेसिडेन्सखौ नों होनो हागोन बेयावहाय सोसननो हायो आरो जेनेबा कारेक्सनबो खालामनो हायो दा बे आरो दा बिनिफ्राय ओमफ्राय सासे DTO अफिसार दङ DTO अफिसारनाव थांनानै बियो सहि जाबाय जानाय लोगो लोगो आंखौ मोनसे 350 रांनि सालान दाननो थिनबाय आरो माबायाव गावसिनि बे मटर भेहिकेल एप्सआव दा जोङो मबाइलजों हायो जायफ्रा गोरों बेना थाब जायो नाथाय आं एसे बेले मोननानै आरो मोनसे खाथि खालायावनो माने अनलाइन दखान खोब दं नालाय बिथांमोनहा एक्सपार्टखा मावबाय थाग्राखाय बिथांमोनाव फैनानै आङो माबा लाबाय मा होनो अनलाइनखौ बिथांमोनावनो खालामफैबाय आरो 350 रां अनलाइन होबाय ओमफ्राय गावसिनि चार्जआ 100 रां लादों आरो बिथांमोना जेबो नङा बियो जेनेबा माने 450 राङावनो बियो जाबाय आरो बिनिफ्राय फैनानै बियो एप्रुभ खालामबाय एप्रुभ खालामखांनाय लोगो लोगो आंनाव मोनसे मेसेज फैबाय अके जाबाय होननानै आरो ओमफ्राय माने फटक साफायखांबानो अके जाबाय आरो ओमफ्राय दाना बिनि उनावहाय बिसोर होनदों सानथाम सानब्रैनि उनावहाय एप्रुभेल मोनसे मेसेज थांबावगोन नोंनाव बे थांब्लानो नों अनलाइन गाव हारसिंनो दिरुननानै स्मार्ट कार्डखौ बानायनानै लाबानो जाबाय जिखुनु अनलाइन दखानफ्रावनो होननानै बुंबाय आरो दा बेखाय आं खामानिया फोजोबनानै फैफिननायाव खिन्थु आंहा एसे प्रब्लेम जाबाय माने हजोंहायनो लखिमपुराव 2 बाजिबाय दा 2 बाजिनायनि उनावहाय जोंनिथिंजाय ओरैहाय फैग्रा माने मा होनो STC बासफोरखौ बारा मोननो नागिरा ओरैनो सुपार थुपार मोनबाय थायो सुपार बास स्टेन्डआ बेलेग आरो STCआ बेलेग नालाय दा बेयाव मोनबाय थायो आरो खिन्थु आङो मा जाबाय बे DTO अफिसजोंनो नांजाबनाय बास स्टेन्ड नालाय बेवहाय गाखोना लाबाय खिन्थु जोंनि बै धलपुर होननाय जास्ट माने गहपुरा धलपुरनिफ्राय 25 किल'मिटारसो थाबावो आरो जेनेबा गहपुरा 25 जाद्रायनायबो नङा खोमा 20 बिनि गेजेरावनो आरो मोनाफैबाय आं बेवहाय 5 खावसे जाबाय बिनिफ्राय सफा माने बे मेजिक गारिजों 7 बाजिसोआव न' मोनफैनायसै जेबो नंला बियो जिखुनु खामानि जानायखाय गोजोननाय मोनदों आरो दा नोंथांमोनाबो जाय बिथांमोना अफलाइनाव गोदो बे मेनुवेल ड्राइभिं लाइसेन्स एबा नोंनि माने RC दासिमबो जुदि बानायाखैब्ला एसे सम दंबावो बे साननैसोआव बेयाव बानायनानै ला बयबो सुबिदा जायो नङाबा दानिफ्राय माथो बिराद गोगोम फाइन फोनांथारो माथो पुलिसफ्रा मानिथारा ओंखायनो आंबो माने बानायहैबाय सम मोननायावनो बिदि आरो दा नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जे बयबो
सरकारनि आदेश मथे मानो होनना बुङोबा माने बिथांमोनाथ' आयेननि खोथाल'सो बुंबाय थागोन नालाय जों आरो मानोथो फैसा ओरैनो होगारनो नङा होमबा सानसेनि खामानिनि थाखायलाय ओंखायनो बयबो बानायनानै ला मोजाङैनो आं बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों खामानियाथ' जोब्बाय जेन थेनब्लाबो फोजोबनो हाबाय आं नै एसे देरिब्लाबो दायो 2:30 बारबाय थांफिननो थाखाय बासाव गाखोबाय आं नै थांबाय थानोसै ओरैनोथ' माबाय फैयोब्ला 2 घन्टायावनो जेनेबा मोनहैनांगौमोन नाथाय लास्ट बाससो जाबाय नालाय बेथ' थाथ' थांखासिगोन गतिके एसे लेट जाहैसिगोन आङो नायनोसै थेवबो ओरैनो खारजेननायावलाय माथो एसे स्पिडै खारदों दा थांबाय थानोसै माथो खालामबावनो मालायनि गारिसो जाहैबाय नालाय निजा गारिबा बेलेग खोथा जायो निजा गारिबाथ' 1 घन्टानि एसे बारायावनो माने एसे बाराल' लायो आरो बांद्राय लाया दा नै लखिमपुर टाउननि एसे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आं नै गोबां माने अफिस बायदि बायदि माने बेवहाय दङ आरो गानग्रा जोमग्रा एकदम मोजां मोजां श'रुम दखानफ्रा बेयाव दंजोबथारो आरो लखिमपुराव माने दा ओरैबायदि बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा आरो जेनेबा बेवहाय मोनफ्रोमबो गारिनि बा बाइकनि श'रुमानो दंजोबो होननानै बुंजायो माने जोंनि नुनायाव आरो माने बबेबा एकदम बिराद दामि कम्पानिफ्रा गैया जानो हागौ नाथाय दंबो जानो हागौ जों नुसनबायाखैबो जानो हागौ खिन्थु मोखाङाव फ्रन्ट लाइनफ्राव जेफ्रा दङ बेफोराव माने गासिबो मोनफ्रोमबो जेरै रिपुटेड कम्पानिफोर जेनेबा नोङो मा होनो मारुतिनिखौनो लादो हन्डानिखौ लादो नोङो टिभिएसनि लादो बेबायदिनो निसाननि लादो टाटा मटर्सनि लादो बिदिनो हुन्डाइनि लादो महिन्द्रनि लादो आरो गोबां बिदिनो बायदि बायदि ट्रेक्टरनिबो माने श'रुम दं बेवहाय लखिमपुराव फारि फारि नायलांबाय था नै एकदम नै दा समा माने 3 बाजिबाय नालाय 3 खावसे जाबाय बेयो होंगो दोंगोआ एसे लासैनो जाबोगासिनो दं आरो फुजा बोथोर नालाय दायो 4 बाजि 5 बाजि जालांबाथाय एकदम बेयाव एरायख'नोनो हानाय नंलालाय एकदम ओरैबायदि गारि गुरा रिक्सा मानसि एकदम भिर भार बिराद जायो आरो नैबे लामाजों ओरै हाबलाङोमोन साहाथिं दहाय फैनाय बासआ दा नै बेखौ बारबाय जोङो माने बारा गोजान गैला आरो जेनेबा लखिमपुर टाउनखौ बारसिगोन नैबे माने मेन टाउनानो बियो गासिबो फ्राय माने गारि गिदिरनि श'रुमफ्रा एकदम सोनाब लाइनाव दंजोबो जेरै हमनानै ला बे हुन्डाइनि लादो निसाननि लादो हन्डानि लादो टाटानि लादो मारुतिनि लादो आरो बिदिनो बाइकआव टिभिएसनि लादो हिर'नि लादो हन्डानि लादो यामानि लादो माने गोबां आरो बिराद गोबां एकदम माने बुंनानै फोजोबनो हाया माने गोसोआव फैजोबा दा नै नायलांबाय थादो नै बेफोरनो लखिमपुरनि नाजाराया एकदम नै नायलांबाय था